खुलुमबाय बयखौबो जों एलाबारि पार्ट 1 निफ्राय जों मोनसे कमेन्ट रायजो राजानो होनो आखायाव लादों। बेनो जाबाय कमेन्टआ जोंहा जितु फैबाय थानाय 8 तारिख जितु तारिख बिस्तिबार दिन जों बेयाव UPPL नि जानानै जों बेयाव मोनसे मेहेरगोनां जों बेबायदि मिटिं खुंनो जों लादों। जों बे मिटिङाव जों खावलायदों जितु फैला बरगयारि जों बिथांखौ आलासि महरै जों बेयाव थिक खालामना लानाय जाबाय। बेयाव बे थिक खालामनाय प्रग्रामाव जों बेखौनो आरज गाबदों जितु रायजो राजा जोंनि बे खाथि खालायाव थानाय बा जोंनि बे एलाबारि पार्ट 1 नि रायजो राजा जों बेयाव एलाबारिल' नङा धनसुरी समस्तिनिबो जों बेयाव क्लास लादों। मोननै प्राइमारि दं बेयाव जों मोननै प्राइमारिनि रायजो राजाखौबो जों बाहागो लानो थाखाय जों आरज गाबदों। बेयाव लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि एलाबारि पार्ट 1 जितु खुंनो लानाय जितु प्रग्राम बिथा जितु 2 नम्बर माजुलि बेयाव जों बयखौबो रायजोफोरखौ मोननो थाखाय जों खावलायनाय जाबाय। भैरबकुंड आरो धनसुरी समस्ति मोननैजों जों बे प्रग्रामखौ लानाय जाबाय। बेसेनो धन्यबाद।